हेलो लोगोफोर फुंबिलिनि गोजोन हामलायनाय गासैबो भिउवार्स नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै जोंहा बेंगलरनि जिबिसियाव मोनसे गेदेरथार प्रग्राम दङ। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फारियै नायलांबाय थागोन आरो जोबजासे नायलां अब्लानो बुजि मोनगोन दिनैनि ब्लग भिडिअखौ। फाइनालि जों दायो जिगानिनि मोनसे कुल प्लेसआव सफैबाय। बै नुहुरनाय डाउन फारसे थांसिगोन जोङो। नोंथांमोना नायलांबाय था जोङो बेयाव मानि थाखाय थांगोन। नोंथांमोना शक जानो हागौ मानि थाखाय गेदारिं जादों ना। जोंहा दिनै बेयाव बेप्टिजम प्रग्राम दङ। जायफोरा जिउआव गोदानै जिसु ख्रिस्टखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै नाजावना लागोन बिसोरनि थाखाय जोंनि मानगोनां पास्टरा काउन्सेलिं होगासिनो। आरोबाव आंनिफ्राय मोनसे गुरैयै खावलायहरनाय, बेंगालरनि खना खनला जायगाफोराव थानाय ख्रिस्टियान आरो नन ख्रिस्टियानफोराबो उइकलि सानडे वर्शिपआव जइन जानो गोसो दङब्ला भिडिअनि कमेन्ट्सआव टाइप खालामहर। बिसोर साबा व्यक्तिखौ बेप्टिजम होनायनि सिगां पास्टरा इसोरनियाव आरज खालामग्रोनाय जाबाय। फैदो बिदिब्ला फारियै नायलां दिनै बेप्टिजम होनायखौ। दायो बिथांमोन साबा व्यक्तिखौ बेप्टिजम होखांबाय। मोनसे मेम'रिनि मुङै जोङो लोगोसे फट' लानाय जाबाय। दायो जोङो गिर्जा न' फारसे थांसिगोन आरो प्रेज एन्ड वर्शिप खालामहैसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। फुंबिलिनि गोजोननाय साफ्रोमनोबो जासिनाय थाबाय। रंजानायजों थेवब्लाबो दिनै जोंनि गेजेराव गोदान ब्रादार एन्ड सिस्टार इन क्राइस्ट जों मोननो हाबाय। बेनि थाखाय रंजानायजों दायो लड साफार जासिगोन। দিনেই দিনৰ আগত আৰু ৰাতিৰ আগত কথা কয়। বাইকও নাই, ভাষাও নাই আৰু তাৰ মাত শুনাও নাযায়। এয়া ঈশ্বৰৰ মহিমা। আজি মোৰ মনে তেওঁৰ বাবে অপেক্ষা কৰে আৰু তেওঁৰ পৰাই মোৰ আশাও জন্মে। সেয়ে মই কওঁ, প্ৰভু মই তোমালৈ বাট চাই আছোঁ,
তুমি মোৰ হৃদয়ত থাকি তোমাৰ মহিমা প্ৰকাশ दायो जोंनि गिर्जानि प्रग्रामा जोबनायलाय जोङो जोबथा आरजनि गेजेरजों बिदाय लानानै गावबा गाव न' फारसे लामा हान्थिलांफिनसिगोन।